नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'आव दा दंफैयो नै एकदम अस्तादफोर दंफैयो फुराना गुरुजिफोर आंनि बिसोरजों एसे बेरायफैदों आरो दा दस्रा काउन्ट्रियाव दंफैयो आरो दस्रा काउन्ट्रि माने जोंनि खाथिनिनो हादोर भुटानावहाय दंफैयो ओमफ्राय ओरैजाय दं नै मनस्ता बेबो आंनिनो गुरुजि ओमफ्राय बाहायबो दं नै आदा गावबुरा बेबो आंनिनो गुरुजि सिनियरफोर दा खामानि दामानि गैथ'आ बेखायनो बेखार दंथ'यो आरो जोङो ड्राइभारफ्रा आंबो गारनानै फैबाय थांफिना आसा गैया आंबो दा मैया सानसे जाफैबाय आं फैनानै ओमफ्राय भिडिअ बिराद लेट आपल'ड जागासिनो दा आरो नेटवर्कबो प्रब्लेम गामियावहाय बेखायनो लेट फैथ'सिगोन आरो बायहेरायाव थांसै दा प्लानिं जागासिनो जों दा एसे एनै सावरायनोसै एसे उनाव प्लानिं खालामगोन आरो ओमफ्राय प्लानिं खालामनानै मा जायो आं अबेयाव हाबनाय जायो नायनोसै ओरैनोथ' थाबाय थानो हायाना दा नै हेंगें ब्रिज होननाय दङ ओरैजाय नोंथांमोनाथ' भुटानाव गेलेमफु टाउनाव फैबायबा बाव फैखायो जानांगौ आरो जाय लकेल बिथांमोनाथ' मिन्थिखायो एरियानिफ्राय नायदोंबा दाख्लै मेला जादोंमोन नामा बाहाय खय थारिखआव जाया सप्तासे बारा जाबाय दा सप्तासे बारा हाजोआ नै अरुणाचल फिलिं नाङोलै बेबायदिबाथाय हाजो सेराव नायबाथाय मेला दंबावो अह साथाफोरा दङ नै नायनि मालायफ्रा दामि गारि नै जोंना सुपार हिउन्डाइ बेजों हायाब्रा दाबो लड लानानै बल्डार लानानै खारखोनो हायो जोंना मानो लाजिनांगौ बिसोर लाजिदों आरो ना जेन'बा दाम खमनि गारि बिसिना दामि होननानै एसे ना ओमफ्राय जोंना बल्डार जाबजायो बियो सेन्ट्र'आ माखौथ' लाजिनांगौ मेला दंबावो ना हनै दखान दंलाबायो नायनि रङा दङ एबाव मानसिफ्रा भारा ड्रेस लानानै माने भुटाननि ट्रेडिसनेल ड्रेस आरो फट' खेबजायो गोबांनो नैबाव मोनो भारानि बाव मोनजोबो मा गाननो बुखु गाननो ना हिन्जावफोरनि हौवाफोरनि गाननो गासिबो बावनो दंजोबो 100 थाखाल' लायो 100 थाखा भारा 100 थाखा लायो भारा हौवाफोरनियाबो 100 हौवाफोरनिबाबो 100 गाननो हागोन गाननायनोबा आं नाङालै लाजियो बे दालांनि थाखायनो बाहाय फैयो आरो ना मानसिफ्रा फट' खेबजानो आरो सिगां ओरै बैसिम थांनो होयोमोनरा दिनै थांहोआसै दिनै गैया थाङासै माबा मोनसे प्रब्लेम जाखो ना माखो थांनो होआखिसै माथो थाङोमोन बैसिम बेरायहैयोमोन माथो जोङो औ आंबो थांखांबाय ना बारलांनो मोनोमोन बैसिम मा होनो दालां जोबजासिम थांनो मोनो ना दालां जोबजासिम थांहैयोमोन दिनै गैया माथो थ' ओंखारनोसैलाय दाना बैयाव एसे आवगोलाव थांसैलाय मानसि बिराद जादों दिनै सानडे ना दिनै रबिबारनि थाखाय बिराद बेरायनो फैसावदों खाथि खालायाव समायना रमायना जायगा गैया जाहैबाय बेयावनो फैजोबो इन्डियायावथ' आरो एस'पि खालि हरन दामलाबायनो मोना होनलाय माबायाव सिङाव ना बे बायहेरायाव मोनो बे टाउनावसो मोना सिटियाव ने सिटियाव ओरै माबायाव मोनलाबायो आरो साइडआवहाय बे नेसनेलसो ना बेयो जाहैबाय डाइरेक्ट टंसा नेसनेल टंसा थाङो ने सरबाङा अबेजों थाङो नामा सरबाङा ओरै फारसेजोंसो थाङो बे गेलेमफु टाउननि मेन ट्राफिक दंना मोनसे बिउटि खाथियाव बिनि ओरै लेफ्ट साइडजोंसो थाङो बियो बे पेट्रल पाम्पनि ओरै आगसिजों थांनाय लामाया सोनाबजों बेजों सरबां थांबाय थिम्फु थांबाय थिम्फुआव ओजोंसो थाङो बेजों थाङा थिम्फुआ दागाफेला आं सानदों थिम्फुआव बेजों थाङो बे माबा थाङा बेजों टंसा बुंथां थिनथिपि बेजों थांबाय आरो होमबा बेजों थिम्फु मोनहैया ने मोनहैयो मोनहैनाया होमबाबो बिराद गिदिंनांगौ जायो आरो ना मेन थिम्फु माबाया हाइवेया हौब्रैसो बै मोनसे होमबा बैजों बै मा होनो फुनसिलिं रडजोंनो मोनहैयो नामा बे माबाया फुनसिलिंजोंबो थांजाबाय थिम्फुआ थिम्फुनिफ्राय डाइरेक्ट फुनसिलिं थांबाय दाना भुटानावबो सिगां सिट बेल्ट गानाबा सोलियोमोन ना सोलियोमोन दाना सिट बेल्ट गाननांगौ जाहैबाय भुटानावबो सिट बेल्ट गानथारनांगौ स्ट्रिक जालांबाय बिसोरबो सालु जालांबाय ना रोंलांबाय आरो हार गालि माने गासिबो सिटि सिङावनो सिसि केमेरा लगायजोब्बाय सिगांहाय बिसिनाव केमेरानियानो थायामोन ना सिसि केमेरा लगायनो मोनामोन बिसिना सिगांहाय उल्था सालायमोनला स्पिड लिमिटबो बारा सालायनो मोना टाउनाव ना बिराद बिसिना रुल दङ रुलखौ मानियाबानो फाइन मानसि बारस'नोसैबा थाथ'नांगौ जायो बारस'नो होग्रोनांगौ जोंनाथ' इण्डियानाव बिदि मानिया जाय थांग्रोनो मोनो बिसोरब्रा जोंनिया बिदियावनो एक्सिडेन्ट जायोना जोंना बिराद एक्सिडेन्ट जाबाय थायो बिसिना नुवाखै बिराद खम ना एक्सिडेन्टआ ओंखायनो बेखौ बानायनो हाला खोमालै ने बेनो लामाया बे सिस्टेम ल'खारा बेयावनो हाया गिसिखानानै हाजोनिफ्राय
थेबाय थायो बे नै गैला लामाया बैजोंसो मोना सिगाङावहाय फाखा लामाया सिङाव थाजोबबाय फबजोबबाय बेयाव बे गाहायाव जों दा सालायनाय सिङाव दंब्रा बे सिङाव ना बे बुज्रिया फबजोबबायना बाला नै बिराद स्पिडाव फैयो आरो बै गोजौनिफ्राय अन्थाइ माबा माबि गोलैबाथाय स्लाइडिं लेन्डस्लाइड जाबाय थायोना आलै इन्डिया गारि नै इन्डिया गारि बिराद नै रबिबारबाथाय माने गेटआवबो बिराद लाइन थानाङो आरो रबिबारबाथाय बिराद गोजान गोजाननिफ्राय फैयो बेरायनो ओमफ्राय लाइन गोलाव गोलाव जायो एन्ट्रि खालामनायाव दुगैनो होननाया बे गाहायाव बिराद मोजां बैयाव गारि थांनाय मानायनि टायारनि लिटारसो नाङो गारि खमाव नायनानै दुगैजायोब्रा मोजांथार दुगैनो हाजोनिया फिल्टार जाना फैखायोलै हाजोनि दैफोरा खेबजाबावगौसोमोन बाव थांनानै खेबजायोमोनथ' आरो अरुणाचल रड 0 पइन्टनि बेबायदि मोनलाय हाइरडआ फबजोबना दं सिङावसो दं बे हाइरडआ सिङाव ना बे फबजोबनानै दं बेयाव माबानि हाजोनि लामाबाथाय मा जायो बेबायदिनो सान्थि थानो मोना आरो लामाया ने सान्थि हान्थिनो मोना हाजोनि एरियानिबाथाय पाहार एरियानिबाथाय जानानै बाजारावनो मानसिया खम सौहैयो ब्लक जायो अखा बारा हाबाथाय लामाया ब्लक जाबाय फबबाय थांनो हाला बिदि जायो बहुद जादों बे दाख्लै बिस्थिबार खालिबो एकदम गैया मानसियानो माने ब्लक जादों माने बिस्थिबार बारायाव जोंनि इन्डियायाव हाट बाजार जायो नालाय दादगारियावहाय ओमफ्राय बाहाय लामा लेन्डस्लाइड जानानै ब्लक जायोबा माने बाजारानो जाहैलाया आरो खम जाहैयो मानसिफ्रा माने एकदम बिथोरनिफ्राय फैयो नालाय बाजार जानो थाखाय होमबा बेनो बहाय जिरायो बहाय जिरायनोसै बाव दसे आड्डा मारिनोसैलाय ने मोजां गाज्रि रायज्लायनोसैलाय बहाय फाइनाली नै गेलेमफु टाउन मोनफैबाय एकदम बिल्डिं जाजोब्बाय आरो नै गोदान बिल्डिं ओमफ्राय रुल्सफ्राबो पुरा सोलायजोब्बाय 6-7 मासावनो आं 6-7 मास जाबाय हाबफैया बेयावनो पुरा सोलायजोबनानै थाबाय बिल्डिं मा जागोन बियो नैबे बेबो बिल्डिं जागोन बेयो गोबाव जाबायना फुराना बे फुरानाखौहाय देफायनानै बेखौ गोदान बानायगोन सिनेमा हला बेखौ देफायजोब्बायना गैला सिनेमा हलाथ' फुराना बेयावनो नङा मा पार्क जाबाय नैबे क्लक टावार बियो ओमफ्राय नै बिदि मानसि बारबा जेब्रा क्रसिंआव रेसपेक्ट खालामनांगौ आरोना भुटानाव बारहो नै बेबायदि माने मानसिखौ बे ओरै सिन बोनाय दंना जोंनावथ' इन्डियायाव रेसपेक्ट खालामा बेखौ ना बिदिबो थाबायबाबो ओइ सालायना होयो जेबो रुल्सखौनो मानिया जोंनिया खिन्थु बाहाय बिराद स्ट्रिक्टलि केमेरा दंजोबो नै बाहाय गोजौआवहाय जेब्रा क्रसिंखौ माने बिराद रेसपेक्ट खालामो आरो भुटानावहाय माने खालामनांगौबो जोंनि इन्डियायावबो रुल्स दङ ओमफ्राय रावबो मानिया माने मिन्थिया ना मा होननांगौ जाखो ना मानिखायालै मोनथिनाया जोंनि इन्डियायावहाय माखासे रुलफोरखौ फल' खालामाना बेनो ड्राइभिंआव बेयावनो बिराद प्रब्लेम मोनो आरोना बिदि जेब्रा क्रसिंआव मानसि थाबायनानै बारस'योबा गारिखौ लाखिना होनांगौ आरो ओमफ्राय बेनि ड्राइभिं रुल्सआनो ओरैबायदि आगदानिफ्राय फैनायखौ साइड हगारग्रोनांगौ बेबायदि नै बै आगदानिफ्राय फैदोंना बेखौ साइड हगारग्रोनांगौ जों दा बारग्रोनो मोना बे थांखांबासो जों थांनो हायो आरो जोंनि राइट साइडनिफ्राय जि गारि फैयो बेखौ साइड हगारनांगौ जाहैबाय भुटानावहाय भुटाननि ड्राइभिं रुल्स बियो नैबे गेट गोदान दाख्लै खामनाया बेनो ना नै बेनो बे खामखांबाय दाख्लैहाय बिराद भाइरेलबो जादों फेसबुकफोरावहाय इलेक्ट्रिक सर्ट सार्किट जानानै खामदोंनो बेयो ओमफ्राय दा बे गेट गोदान माला अपेनिं जागोन गेट गोदाना बेखौ खामनायखौ बानायखांनांगोन ना बानायनायनि उनावसो अपेनिंआ जासिगोन नङाबालाय नै दाख्लैनो जागौमोन आगस्टआवनो बेयो जाबाय नै गोदान एन्ट्रि आउट एक्जिट खालामग्रा बैयावहाय थांनांगौ थादो दे सार बाय बाय गाबोन नों सोलाबाबाथ' लोगो मोनगोन ना मोनला सोर
लोङारा गारबाय इलाय इनो मिथियोना जों जौ लोङालै इनो मिथियोना नै जोंना गुरुजियानो ओमफ्राय बिलाय बेबो मिथियो सिगांलाय लोङोमोन दा लोंला गारबाय दे मोजां जानांगौना नैबेबो जोंना सुट्टु ड्राइभार बिराद गोलाव गारि सालायो बियो ट्रेलार बायदिसिना सालायो आरोना ओमफ्राय मानसिया फिसा नुयो नायनायाव एकदम खर'आव मेलेमा बिराद बुरजा दङ गिदिर गारि सालायो बियो थादो दे लोगो मोनगोन ना मोनला मिथिला लोगो मोनबा गाबोन समफोर लोगो मोनसै आंना एसे प्लानिंआ सोलायगासिनो नालाय नोंनाबो थिगैनो सोलिगासिनो लाइफआव दा गारि बायबाय नै बे बिनिनो गंनै जाबायना नोंना गारिया गंनै जाबाय बेना ओमफ्राय बेनाबो गारि दंसै बेनाबो बेना गंनै आरोना ओमफ्राय बेना गंसे बेना बे मारुति बेना फाइनालि आं ओंखारबोबाय नैबे उनाव मालिकदों नायनै इफ देयार इज ए विल देयार इज ए वे दा टाइमा जाबाय 5:40 बेलासिनि हे गाइस दिनै नेक्स्ट डे मैयाहाय भिडिअखौ फोजोबनो हास्लाबासै माने मैया माखासे खोथा रायलायबाय थानायजों ओमफ्राय ओरैजाय एसे प्रब्लेम जानानै माने भिडिअ स्टार्ट खालामफिननो गोसो जायाखिसै आरो दा फाइनाल जागासिनो गोदान जायगा आरो गोदान दस्रा गारि हमफिननोसै बिदिब्ला बे दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लगाव जय बर' हारि